Welcome back to my YouTube channel Bodosa Production नै आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय 43थि बोसोरसालिया जुथुम्मा भकतपारा दखरा बर' फरायसा खौसे आफाद 2023 गामि कचारिपारा गोजोन फोथार आरो बे गोजोन फोथाराव कचारिपारायाव 43थि बोसोरसालिया जुथुम्माजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल आरो बेखेवगिरि-बिकाश बड'सा सोलोंथाइ नेहाथारि उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफाद बर' फरायसा खौसे आफाद मुङानो जायनि सिनायथि आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल आरो बेवहाय इयुन जोलैखौ जों बोरै दानो हागोन बे सोलोंथायारि सांग्रांथि मेलनि गेजेरजों मुस्रि बिकाश बड'सा सोलोंथाइ गाहाय नेहाथारि उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफादा बिबुंथि लाखिदों। भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। जागायबाय। जोङो मोनसे एक्सारसाइज खालामग्रोनि बयबो बाहागो लागिरि नोंथांमोना जाहाथे बाहागो लायो आं गुरै खावलायग्रोबाय। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि से नं कचारिपारा गामिनि मददथिजों खुंजानाय भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि G23 आमार गावत घरते बोसोरसालिया जथुमा घरते आसुना माइक बजि आसे दिनैनि बे हाबाफारिखौ तय आरो सामलायनाय लोगो आफादगिरि सानथला बर' बिथां दखरानिनो मानिजाथाव आफादगिरि फुंखा सुबुं नोंथांमोन आजिरा मोननाय एबा बराय जानाय फोरोंगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानिजाथाव बिबानगिरि नोंथांमोन भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मावथि लोगो नोंथांमोन सिगांग्रो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं गोलाव बिबुंथि होनो सानाखै जिहेतु दिनै सोलोंथाइनि सायाव मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादों। जोंनि हालाम हिसाबै जोंनि बिमा बिफा दिथागिरि फरायसा जोङो जथेस्थ सांग्रां फरायनायनि बेलायाव नाथाय जोङो मोननैसो बाथ्राखौ जोङो नोजोर होलाङोबा जोङो रिजाल्टखौ मोजां खालामनो हायो। बे जाहैबाय मेट्रिक आनजादाव जोङो सेथि मासि आवग्रिनायनिफ्राय लानानै बा जोंनि जिखिनि जिउ राहा दानाय जि हाबाफारि बेखौ जोङो मावलांनो हायो। तो बिनि थाखाय जों बयबो बुजिनांगोन जे सोलोंथाइ जों मानि थाखाय लायो। मोननै बाथ्रा दङ बेयाव। सेथियाव जाहैबाय जे सोलोंथाइ लानायनि उनाव जोंनि जि जिउ राहा जोंनि केरियार साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै बेफार बानिज्यनिफ्राय लानानै गाव गसंथानाय जि खामानि बेखौ जों मावनांगोन। नैथियाव जाहैबाय जे जोङो मोजां नोगोरारि जानांगोन। भारतनि बिटिआरनि आसामनि गुड सिटिजेन जानांगोन। बिनि थाखाय जोङो फरायो बा सोलोंथाइखौ लायो। दाना जिहेतु बादायारि मुगा बादायारि मुगायाव जोङो थावरिना थानांगौब्ला जों गुबुन गुबुन बिथिङाव जिखिनि माने सुबिदाफोर दङ बेखौ जोङो नायनांगोन। दा भकतपारा हिसाबै एन्ट्रेन्स होनासो इउनिभार्सिटि एडमिसन लानो हायो। बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि जा गुवाहाटी इउनिभार्सिटि जा तेजपुर इउनिभार्सिटि जा बा गुबुन गुबुन रायजोआव इउनिभार्सिटिफोर दङ। बेयाव थांनो थाखाय जों मा खालामबाय बेयाव पार्सेन्टेजआ बेसेबां बेखौ दाजाबनासो एडमिसन होनाय जायो रिजाल्ट होनाय जायो। नाथाय साख्रि बाख्रि मोननो थाखाय आरो बेबायदिनो 43थि बोसोरसालिया जुथुम्मा भकतपारा आन्चलिक बर' फरायसा खौसे आफादजों सोमोन्दो लाखिनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल आरो बेखेवगिरि मुस्रि बिकाश बड'सा सोलोंथाइ नेहाथारि उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफाद नोंथांमोननि सेराव बेखेवगासिनो दं। बे बेखेवनानै बिबुंथि लाखिबाय आरो नाथाय आं गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। आं गासिबो बिबुंथिखौ नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायाखिसै। ससे ससे दिन्थिबाय। आं भिडिअखौ आबुङै खालामजोबैनि थाखाय आं दिन्थिफुंनो हाजोबाखिसै।
नाथाय थेवब्लाबो आंनिफ्राय मोनसे आरज नोंथांमोना थारैनो बे सोलोंथायारि सांग्रांथि मेलाव फैदोंब्ला खोनाथारदों जानांगौ मा बुंदोंमोन आरो सोलोंथाइजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंखौ इयुन जोलैखौ बोरै सांग्रांथि खालामनो हायो सोलोंथाइनि बिथिङाव जों बोरै दावगानो नांगौ गुबुनजों फेर फाथिनो जों बोरैबा हागोन गोजौ थाखोनि मासिखौ बोरै आवग्रिनो हागोन बेफोरबायदि सोलोंथाइजों सोमोन्दो लाखिनानै गोबां गोलाव मोजां बिबुंथि लाखिबाय मुस्रि बिकास बड'सा सोलोंथाइ नेहाथारि उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफाद आरो आंनि भिडिअ'आव आं गोबां आबुङै दिन्थिजोबनो हायैनि थाखाय फिन खेबसे निमाहा बिबावनानै आंनि बे भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों साबायखर।